जोंना हिर'ना बेनो हिर'न नामा गासैबो शुटिं खालामनो फैदोंमोन आरोना दा जोबथ'बाय दिनैनि थाखाय जोबथ'बाय जोंना बिथाङा हिर' लादोंमोन जेनेबा हिर' लादोंमोन नेक्स्ट बाराव बिथांखौ लाफिननोसै मोजां मोजाङै खालामफिनसै नेक्स्टआव लाजिनाब्रा चलो ओके सब शूटिंग काट में है जाओ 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 अब्लाबो मोनजायाखै ना जोंना एक्ट्रिस एक्टर माबाफोर बुंनो नामा चेनेल बागै जेबो बुंथ'ला माने दे जोंना एक्ट्रिसा जोंनाफ्राबो बिराद हेन्डसामखा आरो एक्ट्रिसाबो जा समायखानाखा आरोना सफैबाय नै जोंना दैलि मोजां दे मानो लाजि नोङो जोंना एक्टरा नै जथा गानगासिनो शुटिंनि थाखाय मोनसे जायगायाव बानायदोंमोन बानायना फैनानै दा बेलेग लकेसन लानो नागिरदों गोदान नोंथांमोना नायनानै जुदि मोजां नुयोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम नायनानै लोगोसे साबस्क्राइब खालाम मोजां गोजा सब शुटिं नायग्रा गोजा सब गाइस नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामजाबाय आरोना जोंना बिथाङा गामसा गाननो रोङि जादों लंपेन्ट गानगासिनो गामसाबो गाननो रोङा बिथाङा शुटिं खालामनो फैदों आङो न'आव थाबा गामसा गानफेरा नालाय आं थाइलेण्डनिसो मैया फैदोंमोन गिदिंनो जोब्बाय बेनिफ्राय दा मोना थांसै जायै लोङै दा अमा बेदरजों जागोन जोङो आं बारा गामसाबो गाननो रोंस्लाबबाय लाङा बेनिफ्राय नै गानबानो गिबुरां मोनबाय थायो आं बारा बुंथ'ला बेखिनियानो दे आरोना दे थेंक इउ फैसा गैया आयु मा खालामखो फाग्लाफ्रालाय